Hey guys, खुलुमबाय आं सानजाना ब्लग चेनेलाव फिन खेबसेबो गासिखौबो बरनाय थाबाय लोगोफोर जों दायो नै देलाय मालाय थांनो ओंखारदों मट' न'आव थां आइ मट' फैफाबाय नै ए मट' नै ए गैलालै आंखौ मट'आइ नै थांनोला दायो जोङो फुजा नायनो थांनायदो आरो गपाल फुजा गासिबो गामिनि सिख्लाफोर जमा थांनायदो बेखौ नोंसोरजों शेयार खालामनो ज' नोंथांमोना नायबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ फुजासालिखौ देखायनोसै बिराद गोदोर जादों आरो एने मट'आ ओमफ्राय थांनोसै गारियाबो मोनफैखाबाय जोंना फुजायाव लोगो मोनहैसिगोन फुजासालि मोनफैलायबाय नों नै जोंहा आदैमोनबो फैदों नैथिं खुलुमनायनि माबा माबि फानदों आरो फुजा नायनो फैदों नोङो हा खुलुमनो माबा बाथि लानायदों आरो आलारि बाथियाव धुप दा हरायाव लाइट जोंख्लाबगोन आरो मोनानायखाय इदि माबा मोनाबाथाय जोंख्लाबगोन ओमफ्राय नै थांनाय खोथियाव बिदि साजायदोंमोन न' इखो माबा खोथिया माबा ओरैमोनलाय मन्दिरा इबेनो आरो इनि मन्दिरा खुलुमहैनोसै जों दा टेक्लु मोजां नुयो पाखायाव मोजां खरा दोंसोयो 50 रुपिसल'नो 50 रना आंनिखौ मोजां सुदो 50 रुपिस जाबाय सिगाङो 20-40आवनो मोनोमोन दा दाम बारायलायबाय आं बिदिखौ मोजां नुवा ला मानसि बारा जाथ'वाखै दा मोनाबाथाय आथिं आगान होनो जागाय गैलै जालायगोन सियार गिदिर गिदिर ट्रे 50 का ये कितना 50 रुपया इनिखौ मोजां नुदों नै 50 नो नैबे नो एदो लो एदो ভাল লাগে एदो झुमका राउंड डिजाइन आरो मोजां नुसोदां नैफोरखौबो माया हाया एदो भितर तो एदो माना हो एदो नैफोरखौबो मोजां नुदों बहुत धुनिया डिजाइन আছে ए দুটা আছে এতে পিছত লম 50 যিকোনো লব চলো চলো 50 so 50 100 कम कमावनो दे लोगोफोर मोजां मोजांथार नै ओं फिसाथार सिफुं नै सिफुं फारनि खोमायावबो माबा लाबायसन मालाय बिबार लाबायसन मालाय मा जाखो माथिखौ गारि लाबाय नोङो पिपिप लाबाय नै आखाइ खबसोबाय नै ओमफ्राय टिकल' गारि लाबाय गेलेग्रा आयौ नोंनि इयो नोंनि खोलैगोनसोलै गारगोनसो
स्कुटि गोबां खनाया एसे गिदिर गिदिरखानै लोगोफोर जि मोजां मोजांखा kon Ore Ciko le Ciko mana gunung le sendal sendal sumai gunung gila le Ciko sumai deh sumai deh fisatar kema terus mana dene logoफोर माबायदि नुदों खिथाहर कमेन्टआव ini kesukaan itu apa aku? Ini bikin lagi. Besar banget. Sosmis. Aina apa? Sosmen ke? Oh ya, aku dari sana lagu berpusaya sebab pernah ini fine apa fine agak sini kopal pusaya. Nih cing kosla dokan. Kamu lah belum Itu. Nah, gosla fans tuh lagu gosla. Nih Mila. Ayo gutupra. Ang niya sulugoy siga kana. Ciko tren ni farla sampai ini. Ciko. Nah, ini hotel pura gidir. Puri perke sana dan sedene. Sendal langgulnya saat Ciko nene. Ciko, apa di sendal langgung nilai? Apa di menke, puja menpena nene. Puja mendo. Oh, ya apa yang lu pakai son? Rasa nama? Oh, ini ada biar sang lebih jangan ada biar. Ah, Ciko. Mortik bedeng lagi sih musangnya. Aku korup gini sih, naiknya korup gini aku. Main di pantai sekolah ni ya. Musang munbai. Cik lo. Nih kasih. Be. Lihat lah nanti. Kamu sana enggak? Aku nih kan. Adi soalnya di mana pun? Soalnya di mana? Mas kalau pun kios saya sini bas siapa yang ada? Apa rezekinya nih be? Nih yang new bindeng nih. Lah sebab kasih bukong pak. Bek lah ada nih bek. Kapan itu tak sampai ni? Ya stream lagi berbainya. Reja Ramzan enggak mana kebaik ini. Bisa gila dapat. Bisa gila lah nih. Ikon musang gas kulan begitu. Wah, isi tu mana? Asal dia nama Mana? Kisah tu dia terkena. Kisah segera. Bisa. Ayo musang situ sana ke outlet. Musang dia. Sandal lah lebih ni yo. Sana lah spend kamu kimar bayang tu bu. Sandal lah kembali. Itu kimar pola, bugri naki. Ah, bugri tu. Allah Allah dunia tu setiap hari mana? Kiri na? Ini pilih mami thai, minta. Nalikor na itu nalikoror. Ki mithai koi itu? Ki mithai koi? Tanamuli? Maibat tanamuli mithai nule. Empai ni beli sibing. Itu lekil. Oh, ki di situ. Oh. Gotoh mithai deng sini. Gotoh mithai deng sini. Sana lah lense, udah ke bahaya pustaka mana lah lense. Wih, momo ya pia. Momo sana momo naik kereta ada semua, mana koi. Kau menjadi ya. Xiaomin siapa ya? Nih momo sakre ini, momo kau menjadi ya. Kompres dah Xiaomin sudah di sini. Dancer malah dengan ini lah.
मालानि दखान गथायथिं माला गोजाने मानसि बुरजा जाबाय नै लोगोफोर दहाय मानसियानो गैयामोन आयौ मानसि एरेग हाला बया मानसि जाबाय दासो आयौ खोमसिनो जोब्बाय थांनोसै न'आव जोंखौ मिथिदों आरो खिथा गोमा जोब्बाय बाला मानसिफोरानो ओइ नै बाजै माबायदि नांखो जोंदो फुजा नायनो फैनानै मादि नांदो जोंदो फुजा नायनो फैनानै मोजां नांदो मोजां नांखागोन जोंदो फैबाथाय फट' लानानै थांनो जानायनि